जोंथ' जोंनियाव जुदि मोजां खामानि मावनायमोनबा बिसोरो जोंनियाव बेबायदि स्कुलनि थाखाय इटाखौनो हरासै जे बे बोरै जानो हागौ आंनि थाखायबा मावाखै कारन मानो होनब्ला बिथांमोना जुदि मावनायमोनब्ला जोंनि बे फरायसालिखौ 2000 इटा बिनायखौथ' बिथांमोना हरगौमोन। दिनै टिसिएलसि मेम्बार हिसाबैबाबो इउपिपिएलनि टिसिएलसि मेम्बारमोन आङो बेखौ गारनानै आं बिपिएफआव जगदान होबाय। जों दिनै बेयाव जथुमनायनि थांखियानो जाबाय मैया 2 तारिखनि बेलासे समाव जों मोनसे निउसाव जों बेबायदि भाइरेल जों नुनो मोन्दों जोंनि बे एलाबारि पिसिडिसिनिफ्राय सानै जायफोरा बिपिएफआव थांनानै बिथांमोना बेबायदि जोंनि बिटिआरनि जिथु सरकार इउपिपिएल बेखौ बिथांमोना थांनानै सोंखारिदों। दिनै जों बे सोंखारिनायाव दिनै बिथांमोनखौ जों आकबार जों दिनैनि सानाव जों सोंखारिनो जों दिनै जोंनि एलाबारि प्राइमारिनिफ्राय जों दिनै बेयाव जोंनि मावथि हान्जा जों जथुमनानै दिनै जों बेखौनो सावरायदों। बिथांमोना बै समाव नंगौमोन जोंनि इउपिपिएलआव बिथांमोना बेबायदि कर्मसारि दोङोमोन नाथाय बिथांमोना एक्टिभ कर्मसारि नङामोन। जों बिथांमोनखौ अब्लाबो जों पार्टी हिसाबै जों बिथांमोनखौ नाजावनानै जों पार्टीयाव दोनदोंमोन। दिनै जों खोनादों बिथांमोना जिथु निउसाव बुंदों मैया प्रेसिडेन्ट होननानै जायजन बिथाङा बुंना लादों बिथांनि नामा जाबाय जेमेन दैमारि आरो बिथाङा जोंनि बिटिआरनि डिपुटि चिफ बिनि खाथियाव थांनानै 2000 इटा बिदों होननानै बिथाङा जिखौ बुंदों बिथाङा बे समाव गैया। निस्सय बेयाव जों थांदों स्कुलनि थाखाय जों इटानि बाथ्रा जों सावरायदों। सारा बेयाव जोंखौ नेनो होदों। सारा जोंनो मोनसे स्कप होदों बे स्कुलनि थाखाय जाहाथे बे कन्टेक्टियाखौ बिथाङा सिन्था खालामालासिनो जोंनो सिरो जिबननि सोलोंथाइ बिखयखाय बिल्डिं हरनो थाखाय बिथाङा जोंनो थामथिम खालामदों। बेनिखाय आं दिनै काउन्टार होदों बिथांखौ जेमेनखौ बिथाङा जोंनि एलाबारिनि सिङाव थानाय जे नरजुनपारानि जिथु दैमाजुलि एलपि स्कुल बेनि सोमोन्दै जे बाथ्रा बुंदों बियो बिथाङा रं। आं बेयाव बिथांखौ सोंखारिदों बिथाङा बे स्कुलनि थाखाय जेबो सिन्था धारना गैया बिथांनि सायाव। जों दिनै नुदों गोबां बेबायदिनो सरकारखौ थांबाय थानाय जों नुबाय 17 बोसोर जिथु बिपिएफनि दिनाव बिथांमोना जोंनि जिथु बे दैमाजुलि स्कुल ओनसोलाव बिथांमोना दंफां फुलि गायनायनि साइन बर्ड होनानै बिथांमोना दिनैसिम दंफां फांसे खिथिनो हायाखै। जों बेखौ सोंखारियो बिपिएफखौ। दिनै बिथांमोना नुदों इउपिपिएलखौ गाज्रि नुदों नाथाय गावसोरानो गाज्रि बेयाव दिन्थिना लानाय जादों। आं दिनै बुंदों जेमेन दैमारिया बिथाङा जोंनि इउपिपिएलनि जिथु एलाबारि प्राइमारिनि कमिटिनि सासे जों बेखौ सम्पादक हिसाबै दोनदोंमोन आरो खस्थ' खालामनाय हिसाबै जोङो बिथांनो मोनसे स्कप होदोंमोन। जेब्ला जोंनो बेबायदि गोदान सरकारा गोदान थांखिजों जोंनि ओनसोलफोराव जे अंगनादि सेन्टार होदोंमोन अब्ला बेखौ जोंनि एलाबारि पार्ट 1आव जों 3 सेन्टार मोनदों। जों 3 सेन्टारखौ जोङो बेबायदि जोंनि प्राइमारिया बा पिसिडिसिया जों जथुमा लानानै जों बिदि गांसबा लानानै जोङो खस्थ' खालामनायनो जों दायित्व होदोंमोन। दिनै बेखौ गाव मावनाय खामानिखौनो मानो जौगायै नुखो बियो दिनै बेखौ रायजो राजा मा बुंगोन। आं दिनै बेयाव सोंखारिदों बिथाङा माने होब्लाबो जेबो गैयै बियो खुसिया जेरै हाबलांबा गुरुं गोमालाङो बेबायदि होननानै आं दिनै बेखौ सोंखारिदों। दिनै हदाय जों नुगासिनो दिनै डेभेलप जाबाय थादों। बिथाङा जोंनि ओनसोलखौ बिथाङा जेबो मोनाखै होनना बुंदों। दिनै जौगाथाय जेबो लाबाखै होनना बुंदों। नुयैखाय आरो इटा 2000 मोनैखाय दुखु मोनना थांदों। बिथाङा रायजोनि जेबो सेन्टिमेन्ट गैया बेयाव। आं बेनिखाय सोंखारिदों दिनै जे बिपिएफ थांदों बिथाङा घटला खालामनोनो थांदों जों बेखौ धन्यबाद होदों। जों इउपिपिएलआव जों घटला खालामनो थाङाखै। 17 बोसोर जों हाब्रुआव थाबायबाय जों 3 बोसोराव जों हाद्रियाव थाबायहोदों दायो मानसिखौ। जों दिनै नुदों जों निउसाव नुगासिनो जोंनि ओनसोलाव मा जादों जायाखै। दिनै बिपिएफआ जोंनि खिथि जोंनि एलाबारि प्राइमारियाव बा पिसिडिसियाव जों साइनबर्डल' नुयो दिनै जेबो अनुस्थान नुवाखै। जों दिनै बेखौनो जों सोंखारिदों बिपिएफआ जोंनि एलाबारियाव खुनु मोनथाय गैया। जोंहा दिनै इउपिपिएलआ जोंनि एलाबारियाव 3 बोसोराव गोबां अनुस्थान लाबोबाय।
दिनै बिनोद ब्रह्म बिथाङाबो मैया बुंदों TLCC चेयारमेन हिसाबै होनना बुंदों मेम्बर हिसाबै नाथाय बिथाङा जों होदोंमोन मेम्बर हिसाबै TLCCआव नाथाय बियो जेबो खामानि मावफुङाखै जों बिथांखौ मिटिं बाराव मोनामोन लिंबाबो मोनामोन नाथाय बियो संसारनि हाबिलाव गोदोयोमोन जों बेनिखाय बिथांखौ नेकेट खालामना जों बेबायदि जों गोसोआव साननानै बिखौ जों दोनदोंमोन आरो गावआनो गोजान गोजान जाबाय थायोमोन बिथाङा रायजोनि जिथु दुखि बे खामानिखौ बिथाङा मावदोंमोन आरो बिथाङा सासे केस जानाय मानसि बेनिखाय जों बेयाव जोंहा जेबो प्रभाब गैया नाथाय बेयाव प्रभाब दोङो मानो होनबा जोंनि थाखाय बेनि सायाव जोंहा जेबो माने खुनु खहा गैया जों बेखौ प्राइमारि जानानै जों गोख्रों बिथांखौ खारिदों जों दिनै बिथाङा गावनि न'खर सलायनोनो बिथाङा जेबो थांखि गैया अब्ला दिनै रायजोनि मा थांखि खालामगोन दिनै सारखौ बियो जे बाथ्रा बुंदों जों बेयाव बिथांखौ सोंखारिदों बिथाङा बेबायदि सासे डिपुटि चिफखौ बिथाङा बेबायदि सोंखारि नाङा दिनैनिफ्राय बिथाङा मोजाङै बाथ्राफोरखौ बुंथों आरो गावनि एरिया जौगानायखौ नायनानै दिनै दलद थाथों आं बेखौ दिनै बिथांखौ बे निउसनि जुगिदि आं खावलायदों दिनै जोंनि ओनसोला बहुद माने गोदोसोनायमोन दिनै जों प्रुभ होनो हायो बिथाङानो जोंनि एलाबारिनि सिङाव थानाय 2 नम्बर माजुलिनि बिथांनि उन्दुनाय न' उसुंदायावनो जोंनि बिटिआरनि डिपुटि चिफ प्रमद बर' बिथांमोना LP स्कुलाव बाउन्डारि होबाय 17 बोसोराव जेबो गैयामोन बेनि न' उसुंदायाव फाख्रि दंफां दङमोन बेखौ दानख्लायनानै दिनै बिनिनो निजतनि बायदि बेरा जानानै दङ जोंनि बिटिआरनि अनुष्ठाना दिनै बिथाङा बिखौ मा नुदों बियो दिनै बेखौनो आं दिनै सोंखारिदों लोगोसे आरो बिथाङा जेबो मावनायखौ नुवाखै होननानै बिथाङा बुंदों जेबो मावाखैबा गावआ मानो बेबायदि प्रथम जेब्ला स्किम फायनायाव बियो मानो लोगो लानानै बे खामानिखौ मावनायमोन बे 5 नम्बर माजुलि बाथौ ब्रह्म मन्दिरनि जिथु लामा बिथाङा मावदोंमोन बिथाङा बेयावबो निजेखौनो सिनाखि दिनै बिथाङा बिखौ मा नुदों बियो दिनै बेखौनो आं दिनै सोंखारिदों लोगोसे आरो बिथाङा जेबो मावनायखौ नुवाखै होननानै बिथाङा बुंदों जेबो मावाखैबा गावआ मानो बेबायदि प्रथम जेब्ला स्किम फायनायाव बियो मानो लोगो लानानै बे खामानिखौ मावनायमोन बे 5 नम्बर माजुलि बाथौ ब्रह्म मन्दिरनि जिथु लामा बिथाङा मावदोंमोन बिथाङा बेयावबो निजेखौनो सिनाखि दिनै रायजो राजा फैबा नुगोन बे लामाखौ बिथाङा बेयावबो घटला मावदों दिनै जोंनि थाखाय जेबो खहा गैया बे घटला मानसिखौ जों घटलायानो जों खारियो दिनै बिथाङा आरो बेबायदि जोंनि इ ओनसोलनि सासे मोजां बेबायदि सिन्था धारना खालामग्रा मानसि नङा बेनिखाय जोंहा बेयाव जेबो प्रभाब गोलैया आं बिथांखौ खावलायदों बिथाङा जे BPFआव थांबाय घटलाखौ जेबायदि गोसो बायदि मावनो हागोन खिन्थु जोंनि इउपिपिएलआव मावनो हाया आं दिनै बिथांखौ बे निउसनि जुदि सोंखारिदों आरो बिथांमोनखौ जाय जनफोरा निउसाव जों नुदों लांबाय थादों दिनै बिथांमोना खुनु स्थाय गैया रायजोनि सिन्था धारना गैया जों बेखौ बिथांमोनखौ जों नुदों बेनिखाय आं बुंदों जाय जनफोरा बिथांमोनजों खोथा रायलायदों बिथांमोना मिसलेड जालांगोन गामि ओनसोला डाउन जालांगोन जेबो जौगाथाय जानाय नङा बेनिखाय आं बुंदों दिनै बे निउसनि जुगेदि बयबो बिथांमोनखौ सालिजायनानै नायगोन बिजिरगोन आं बयखौबो खावलायदों दिनै जोंनि इउपिपिएलनि सासे जोंनि मावथि बिथांखौ आलासि जानो होननानै थगायना लांनानै बिथांखौबो बिथाङा जइनिं खालामहैदोंमोन बिथाङा नाथाय बुजि मोननानै गावखौनो आन्दो खालामनानै बिथाङा उपाय गैयैयाव बिथाङा जइनिं जाबोदों जइनिं जानायनि नेक्स्ट दिना बिथाङा जोंनि सिगाङाव फैना सारेन्डार जाबाय बिथाङा जोंनियाव क्लियारलि बुंबाय आंनो पासवर्ड होदों आरो आंखौ बिदि लांनानै ससे लामायाव आंखौ बोख्लायनानै बेलेग गारियाव सोबाय दायबरदा आंदोंल' आं बलेर' गंसेयाव आं हारसिं थांदों खिन्थु आं बेयाव जइनिं जाहैयाखै होननानै बिथाङा अलरेडि जोंनि जिथु स्टाफ दंमोन जोंनि सिगाङाव बे खोथाखौ बिथाङा फोरमायनानै लादों दिनै अब्ला नाय दिनै जोंनि एलाबारियाव बेबायदि सासे बिपिएफनि कालेक्टर ओंखारदों होमबा बिथाङा कालेक्टर जानानै थगाय लांनानै बेयाव मिसलेड खालामहैबाय थादों मानसिफोरखौ बेनिखाय आं खावलायदों दिनै मिसलेडआव जाहाथे आगान होआ जोंनि रायजो राजाया फै दायित्व ला दिनै बे मोजां सरकाराव जों बयबो बाहागो लानानै जोंनि ओनसोलफोरखौ जों जौगाहोनो दिनै जों नुगासिनो जोंनि एलाबारि पार्ट 1आव गोबां बेबायदि रंगमन्चन बेबायदि कमिउनिटि हल आरो दिनै जोंनो नांगौ बायदि सरकारनि खामानि मावनो थाखाय जोंनो दिनै
जोंनो सारा बेबायदि प्रमद बर' आरो बे डिपुटि चिफनि आन्डाराव जों दिनै मोननो हादों। जोंनि एलाबारिनि सिङाव जों मोनसे फेसिलिटि अफिस आरो जोङो नलेज अफिसबो जों मोननो थांगासिनो, दा स्टार्टिं खालामबाय थादों। अब्ला दिनै बिथांमोना बे जेबो जाफुङाखै, जेबो नुवाखैना बिथांमोना बेयावनो आगान होनांगोन। आं बेखौनो खावलायदों। दिनै बिदि अनुष्ठानखौ बिथांमोना मबे नोजोरजों नायदों, मोजांखौसो नायदों ना गाज्रिखौ नायदों, बिथांमोना गावखौनो फिन सिन्था खालामगोन। आं बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। दिनै जोंहा जिथु जेमेन दैमारि बिथाङा जे बुंदों जेबो मावनायखौ नुवाखै होनदों। जोंनि जिथु गावनिनो गामि बेयाव डिपुटि चिफआ पास खालामनानै जोंनो मोनसे मोजां कमिउनिटि हल टयलेट बेबायदि होबाय। बिथाङा बेखौनो गावनो इउज खालामगोन। दिनै बेयावनो मिसुलिया इउज जागोन। बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों जों बेयाव बाधा गैया, गासैबो बाहायनो हागोन रायजोनि अनुष्ठान। नाथाय बेबायदि जेबो गैया होननानै बुंनाया बे गाज्रि जादों, नेग्लेक्टेड जादों। बेनिखायनो जाहाथे आं बे नेग्लेक्ट खालामनाय बाथ्राखौ उथायफिनना लानांगौ होननानै आं बिथांनि सायाव आं दाबि थाबाय। आरो जोंनि ओनसोलाव माजरगाव खैरानि सेसापानि गामि जोंहा दायो ब्लेकटप लामा जागासिनो। बिथाङा बेफोरखौ जेबो मिथिया। भिट'रिया खामानि जे मावनांगौ मावगासिनो, अनुष्ठान जौगानायखौ जों मावगासिनो दायित्व थानाय हिसाबै। बिथाङा जेबो दायित्व गैया, बेनिखायनो जेबो मिथिया। आरो बिथाङा बेबायदि जौ लोंनानैसो बिथाङा जइनिं जादों ना मादों जों मिथिया। जों जे पिक्सारखौ नुदों बिथांमोना जेबायदि लाइनाव थांदों हय जौ लोंना जइनिं जादों। मैयानि दिनाव जिथु आम्बागाव प्राइमारि BPFनि आन्डाराव बेखौ आं दिनै फोरमायदों। बेयाव बिथांमोना गामि जौगानाय खेथ्रआव बिथांमोना बेबायदि बाथ्राखौ दा लाबोसै। आरो बेनिखायनो बे बाथ्राखौ बिथांमोना उथायना लानांगौ होननानै आं दाबि खालामनानै आंनि दिनैनि जिथु मिथिहोनाय जइनिंनि जिथु टेस्टिमनि आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। धन्यबाद।